दिनै बे गसाइगाव टाउननि नेपालपारायाव थानाय इउनाइटेड पेन्टाकस्टेल चार्च बेयाव जों जयैनो जोंनि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा चार्चआव फैनानै जोङो प्रेयार खालामफैदों। रायजो राजाफोरजों जों प्रेयाराव बाहागो लाफादों। लाफानानै जों दिनैहाय जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि, जोंनि भारतनि आरो मुलुगनि सान्थिनि थाखाय जोङो बाव आर'ज गाबफैदों। आर'ज गाबनानै जोङो इसोरनावहाय बोर बिदों। बोरखौ जों मानो बिदों? जों बोरखौहाय जाहाथे जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरखौ सेबा खालामलांनो हायो। जों अरायबो जोंनि थालांनाय सुबुंफोरखौ, गरिब दुखिया सुबुंफोरखौ जोङो जौगालांहोनायनि थाखाय खामानि मावलांनो हायो। बेनि थाखाय जों इसोरनाव दिनै बोर बिदों। आरो दिनै रायजो राजाफोरजों बेहाय जोंनि आदिबासि माहारिनि रायजो राजाफोर गसाइगाव टाउननि नेपालपारानि बे पेन्टाकस्टेल चार्चआवहाय जायफोर बाहागो लाफादों बयजोंबो थाफानो मोननानै गोसोखौ जोबोद गोजोननाय मोनदों, गोसोआव सान्थि मोनदों आरो गोसोआव दिनै बोलो फैदों। जोंनि ओनसोलनि, जोंनि समाजनि, जोंनि सुबुंफोरनि थाखाय जोङो मोजां खामानि मावलांनो अरायबो जोंनो मोनसे गोसो मोजां, देहा मोजां, गियान जाहाथे इसोरा जोंनो हरथों, बेखौनो मिजिंथिदों। आरो दिनैनि बे देवबाराव जोङो नैबे नेपालपारानि पेन्टाकस्टेल चार्चआव जों बाहागो लादों। बेबायदिनो गोबां चार्चफ्राव जोङो मोनफ्रोमबो देवबारावनो, रबिबारावनो जोङो चार्चफ्राव बाहागो लानाय रायजो राजाफोरजों जोङो सावरायलायनायजों लोगोसे जों जेखिनि रोंगौ बेखौ रायजोफोरनो राननानै होनायजों लोगोसे रायजोफोरनि गियानखौ जों बुथुमनानै लानानै जोंनि रोंगौथिखौ बांहोनानै जोङो बड'लेण्ड ओनसोलखौ साबसिननिफ्राय साबसिन माबोरै सेबा खालामलांनो हायो बेखौनो जों नाजालांगासिनो दङ।